आंथ' बेवहाय फैनानै आरो बेवहाय बाहागो लानो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं नाजागोन आरो गोबां गोसो होनानै आं नाजागोन मोजां खालामलांनो एक्टिंफोरखौ। बेयावहाय नोंथांखौ माबायदि रलाव होगोन होननानै बुंदों? आंखौथ' बुंदों आङो एसे माने नरम आखुनि जागोन होननानै आंखौ बुंदोंमोन आदाया। आं एक्साइटेड आरो ना खालामनो थाखाय एक्टिंखौ खालामनो थाखाय आं एक्साइटेड जोबोद एक्साइटेड। नोंथाङा दिनैसिम बबे फिल्माव बिदि माबा एक्ट्रेसाव हाबबाय? आंथ' गोबां फुल फिल्मखौ लाफेराखै आं दा फार्स्ट आरो ना सर्ट मुभिफोरखौ गोबां एलबामफोर बानायबाय हा एलबामफोर बानायदोंमोन एलबामफोरखौ बानायबाय औ सर्ट मुभि बानायबाय औ। सिगाङावहाय आङो दोंथामल' आङो दायो मेथाइ रोजाबनाय जादों। बे दोंथाम मेथाइखौबो आंनि गासिबो फिल्माव लाबाय दायो दोंनैखौहाय आर.एस. फिल्म प्रडाक्सनाव लानाय जाबाय बिनि थाखाय आङो जोबोर गोजोननाय मोन्दों जाहाथे आङो इयुनावहाय मेथाइ रोजाबलांबाय थानो हायो आरो बेबायदिनो आसा खालामो बे गफुरनि अनजालि फिल्मखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन हेफाजाब खालामगोन। गफुरनि अनजालि गासैबो बुहुमनि रायजो राजाफोरखौ आङो नायगोन एबा गनायनानै लागोन होननानै आं आंनि गोसो गोरबोजों खावलायदों आरो लोगोसे बे फिल्माव माबायदि काहानि जागोन आरो लोगोसे बे फिल्मनि मुंखौ मा दोननाय जादों? फिल्मनि मुंखौ गफुरनि अनजालि दोननाय जादों। बेखौ आंनो लिरदोंमोन आं बयखौबो अनसायगोन होननानै आं खावलायो। नोंथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्मफोरखौ बानायनाय जाखो? आङो फिल्मखौथ' आं मोनबा जाबाय दिनैसिम मोनबा फिल्म बानायबाय आङो। रिमोनला संसार, अरखि, गफुरनि मोदै, मैदेर मुहुनि, नै दा बर्थमान गफुरनि अनजालि। दा बे दिनैनिफ्राय जागायसिगोन। बेनि ससे सुंद'यै स्क्रिप्टखौ बुंना होनो हागोन नामा माबायदि जागोन? बिनि मिनिङा जाहैबाय अनलि वान सासे एनडिएफबिनि काहानि। आं जेनेरेलि लायाखै सासे एनडिएफबिनि काहानि लादों आङो। ओमफ्राय सासे एनडिएफबिजोंनो सासे सिख्लानि काहानि जालांगोन। दा नोंथांमोना नुगोन बे साननैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ ट्रेलारखौ जों हगारनाय जागोन। बेनि थाखाय दा फुल मुभिखौ माब्ला रिलिज खालामगोन होनना सानो? बेखौ जोङो बिश्वकर्मानि सिगां जों रिलिज होनो सानदों। रायजो राजाफ्रा आं गनायगोनखौ आसा खालामबाय आरो बयबो नायो आरो बर' सावथुना आरो बर' हारिमुवा थांनानै थागोन आरो लाखिगोन बेखौ आं खावलायो। नोंथांनि आर.एस. प्रडाक्सनावहाय दायो माखासे मानसिफ्रा फिल्म एबा महरगिरि बिथांमोनहा नोंथांजों बाहागो होनो फैदों। दा नोंथाङा माबायदि कनसेप्टखौ दानदों आरो लोगोसे फिल्मनि मुङा मा जागोन बेखौ आबुङै बुंफोरनानै थाखाय खावलायबाय। फिल्मनि मुङा गफुरनि मोदै, गफुरनि अनजालि। मा फिल्म? नोंथांखौ गिबियावनो जों बरायग्रोना लानाय जाबाय। नोंथाङा बे आर.एस. प्रडाक्सनावहाय फिल्म प्रडिउस खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। बे फिल्मनि मुङा मा आरो लोगोसे बे फिल्मखौ मा थांखि लानानै बरननाय जादों? सिगाङावनो रादाबगिरि बुथुमगिरि गासै फंबायमोनखौ आङो आंनिफ्राय एकदम गोजोननाय होग्रोबाय। दा बुंनांगौआ बेनो जोंहा आर.एस. फिल्म प्रडाक्सना गोबां समनिफ्राय बिदिनो दिरुनबोगासिनो दं बर' सावथुनखौ। दिनैसिम बिथाङा मेंनाय गैया जिरायनाय गैया गोबां सम दिरुनबोगासिनो दं। आरो दा नै देग्लायबो 2023आव बिथाङा बर' हारिनि बर'नि माखासे हारिमुखौ नायनानै बिथाङा बिराद मोजां मोनसे स्क्रिप्ट दानदों। जाय स्क्रिप्टखौ दिनै बिथाङा दानखांनायनि उनाव बे माबानि फिल्मनि नामानो जाहैदों मा दंमोन? गफुरनि अनजालि। बिथाङा बावैसोनि सिगां मोनसे मा फिल्म दिहुनदोंमोनलाय? गफुरनि मोदै। सिगांनिया गफुरनि मोदै दानिया गफुरनि अनजालि। दा आं बेखौनो खावलायनो सानो बिथाङा गोबां फिल्म बानायदोंब्लाबो माखासे जोंनि बर' फिल्म सावथुनफोरखौ गोबां मानसिफोरा अनसाया। बेनिखायनो बिथाङा जेसेबां बानायदों बिसिमाव बिथाङा दावखोनो हायाखै। फिल्मफ्रा गोबां मोजां जादों। नाथाय दिनै बिथाङा फाइनान्सियेलि प्रब्लेमाव गोबां उसुबिदा बिनि थाखायनो बिथाङा दिनै आंखौ फाइनान्सियेल खालामनो लेंबोनायाव आं बिथांखौ गोगोमै मदद खालामदों सहाय खालामदों। आरो बे फाइनान्सआ गोबां बुरजा जागोन बिनि एमाउन्टखौ आं बुंथ'ला। आसा खालामदों नोंथांमोना मिडिया दिनैनि थारिखआव बबेबा मोनसे हाबाखौ बा बबेबा मोनसे
मिथियैखौ मिथिहोनायानो नोंसिनि आखायाव मिडियाफोरनाव बेनिखायनो मिडियाफ्रा साफ्रोमबो समस्त बर' रायजोफोरनो मिथिहो दे रिसेन्टलि जोंहा गहपुराव मोननै प्रजेक्ट जागासिनो दं बे मोननै प्रजेक्टआवबो आंनो फाइनान्सार खालामदों दानिया जाहैदों RS फिल्म प्रडाक्सन आरो मोनसेया जाहैदों प्रबारानि फिल्म प्रडाक्सन दा नोंथांमोनखौ आं बाराय बाराय खावलायदों आरो जोंहा आर्टिस्ट हिसाबै जोङो लेंहरनानै लाबोदों आर्टिस्टआ जोंहा मोजां आरो गोबां पार्ट खालामनो हायो बिथांखौ जों एक्सेप्ट खालामदों बिथांखौ जोङो अलरेडि जोङो क'क्राझारनिफ्राय लिंना लाबोदों दिनैहाय जोङो अपेनिं खालामबाय दिनैहाय जों बेखौ बेखेवसिगोन आरो दिनैनिफ्रायनो सुदा जासिगोन बे फिल्मनि काहानिया माबायदि जागोन बे फिल्मनि काहिनिया रमान्टिक ना ट्रेजेडि रमान्टिकबो थागोन ट्रेजिबो थागोन माखासे जोंहा मोनसे समाव जेबायदि आफादफ्रा मोनसे सोरखौबा बिनानाव हिसाबै अननाय बा बिदिनो माबा मोनसे हिसाबै थानाय हिसाबै बेयाव बेरखांगोन आं बाखिखौ खोन्थाथ'ला उनफ्राव बुजिगोन आरो मिथिगोन फिल्मखौ नायोब्ला बेनिखायनो समस्त बर' रायजो राजाखौ अनसायगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो बेयाव जिबायदि सिंगार हिसाबै बे गितखौ लानाय जागोन बावैसोनि गेजेराव नोंथांमोनानो बेखौ गोबां प्रकास खालामनानै होदों सिलिता नार्जारी बिनि गितआनो बेयाव हाबजोबगोन बाखि नोंथांमोनहा आर्टिस्ट हिसाबै आर्टिस्टनाव मा सोंनो गोसो हागोन आरो आंनि उनाव दङ बिथाङानो मालिक बिथाङानो डाइरेक्सन होग्राया